बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे रंजालि बैसागुखौ बरायनानै बगाजुलियाव गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव रंजालि बैसागु बोथोरखौ बरायनानै गाजा गोमजायै खुंफुंनो लादों। बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मुंनि हाबाफारि होनानै दारांगाजुलि बिटिसि बियाबनि एमसिएलए बिजितगोरा नार्जारिनि मददजों बे बैसागु बरायनाय हाबाफारिखौ खुंनो लादों। बर'नि मुंदांखा महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफोरा बैसागुनि बे हाबाफारियाव नुजाथिफैगोनखौ मिथिहोदों। गाहायै बिग्राय ब्रह्म, सुरेखा बसुमतारी, रिया ब्रह्म, लिंसार बसुमतारी, बुदां गलब, फैला जे बरगयारी, ओम प्रकाश केरकटारी, हेलेना दैमारी, सुदेम सना रामसियारी, सुखबीर खारजी, फुजि बसुमतारी, संगिना ब्रह्म, प्रियंका लाहारी बिथांमोनजों लोगोसेनो गोबां महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरिफ्रा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो गामि ओनसोलनि मोन 50निबो बांसिन मोसाखावरि हानजाफोरा बे हाबाफारियाव मोसागोन होनना बानजाय आफादनिफ्राय मिथिहोदों। बगाजुलियाव बैसागु बोथोरखौ बरायनाय हाबाफारि खुंगोननि थाखाय स्टेज पेन्डेल बायदि लुनायनि खामानि आरो मोसाखावरि हानजाफोरनि प्रेक्टिस खालामनायफोरा सोलिगासिनो दं। बे समाव बानजाय आफादनि मासिगिरि गजेन नार्जारिया हाबाफारिनि बागै फोरमायथिनायखौ खोनासंदों। नंगौ, जों नैबे दा बगाजुलि गणेशगुरि फोथाराव बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे मुं होनानै नैबे देग्लायनि रंजालि बैसागु फोरबोखौ खुंफुंनो सानसेनि हाबाफारि लानानै थाम-थिम खालामनाय जादों 16 एप्रिलाव एबा बैसागनि 2 खालार खालि। दा बेवहाय जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां माने एक्टर एक्ट्रिसफोर दं आरो मेथाइ खनगिरिफोर दं बिथांमोनखौ बेवहाय सानसेनि हाबाफारिब्लाबो बाहागो लाफैजोबनो थाखाय खावलायहरनाय जादों। बिथांमोना फैगोन, बिथांमोना कमेन्ट होखाबाय फैनानै बेवहाय रंजाफैगोन। आरो बेवहाय जिहेथु जोंनिया नैबे प्रग्रामखौ जि खुंनो थांदों जोंखौ मोनसे आरसि कमिटि हिसाबै दानानै होदों बेखौ दैदेननो थाखाय। दा बे दैदेननायाव हेफाजाब होग्रा जोंना दङ जोंनि दरंगाजुलि समस्तिनि मानगोनां एमसिएलए बिजितगोरा नार्जारि बिथाङा बे गासै हाबाफारिनि खुंफुंनाय हाबाफारिनि बिबानखौ एबा गासै हेफाजाब होनाय दायथ'खौ बिथाङा लादों आरो बा बिथांनि हेफाजाबजोंनो बे प्रग्रामखौ खुंफुंनो आखायाव लानाय जादों आरो। नोंथाङा बेवहाय बिटिसिनि गोबां मुंदांखा जि मेथाइ खनगिरि बा महरगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों होनना बुंदों। बेवहाय सोर मेथाइ खनगिरि बा महरगिरिफ्रा फैगोन? औ, बेवहाय महरगिरि हिसाबै होनोब्ला दा जोंनि बिटिसिनि मुंदांखा जिहेथु दिहुनगिरि आरो महरगिरि बिथांमोन दं। मुंख'नो थाङोब्ला रिया ब्रह्म बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन आरो फावखुंगुर होनोब्ला जेरै लिंसारमोन, सुखबीर बिथांमोन आरो हेलेना, संगिना, प्रिया बिथांमोना आरो बिथांमोनजों लोगोसे आरो गोबां दंबावो, माने गोबां बुरजाथार नामा मुंख'स्लाबनो हाया। बिथांमोना बेवहाय फैनानै बाहागो लाफैगोन। आरो मेथाइ खनगिरिफोरनि मादाव गाहायै बुंनो थाङोब्ला जोंना बिग्राय आरो सुलेखा बिथांमोना थाखाबाय आरो बिथांमोनजों लोगोसे दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला जिहेथु खनगिरि गोदान खनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन बेवहाय। जेरै जोंनि लकेलनि दङ आरो क'क्राझारनिफ्राय फैगोन, चिरांनिफ्राय फैगोन बिथांमोनखौ जों बेवहाय बाहागो लानायखौ जोङो मोजां मोनदों आरो बिथांमोना जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बिराद साखाफारि जानानै दं आरो दासिमहालागै। मोसाखावरि हिसाबै नोंथांमोना माबायदि? दा मोसाखावरि होननो थाङोब्ला गिबियाव जोंनो जोंनि लकेलनि मोसाखावरि हान्जाखौ 20टा हान्जा जोङो बाहागो लाहोनो थाखाय थांखि लादोंमोन। नाथाय दिनै नुनो मोनबाय खोनानायजों लोगोसे गोबां हान्जाया बेवहाय माने बाहागो लानो थाखाय थाम-थिम जानानै दं आरो दा जों जायगा होख'नो हायि बायदि जानानै दं। दा फारियै बुंनो थाङोब्ला जोंनाव बाहेरानिफ्राय फैगोन होनोब्ला क'क्राझारनिफ्राय लानानै नैबे तामुलपुर जिल्लासिम क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर बे मोनब्रै जिल्लानिफ्राय बाहागो लाफैगोनखौ जों हमनो हादों। खमैब्लाबो 55टा एबा 55 हान्जा मोसाखावरि हान्जाया बेवहाय बाहागो लाफैगोनखौ जों दा जोंनि लिस्टआव दङ आरो। नोंथांमोना नैबे रंजालि बैसागो जि फोरबोखौ माबायदि खुंफुंनो, बेयाव माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानदों? दा रंजालि बैसागु फोरबो होनोब्लाथ' बयनिबो रंजानायनि सान, मोनसे बोथोर सोलायनायजों लोगोसे रंजानाय फोरबो हिसाबै मानिनाय जायो नालाय बेवहाय राव धोरोम बासियालासिनो बे बोथोर गोदान सोलायनायजों रंजालि फोरबो होननानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बेवहाय थाम-थिम खालामनाय जादों। बेजों लोगोसे आरो मोनसे
गोजोनथाव बाथ्राबो जोंना जोंनि खाथिनि नांजाबनाय जितु भुटान इन्टारनेशनेल माबा माने बिफा दा बिफानि आन्दाराव थानाय माखासे बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैगोन आरो अरुणाचलनिफ्रायबो बेवहाय फैनानै बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बे बैसागु फोरबो खुंनायाव। नोंथां रंजालि बैसागु फोरबो खुंनो नागिरदों बेखौ लानानै रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? रायजो राजाफोरखौ जों खावलायनो लुबैयो जिहेतु बेवहाय रंजानाय होननाय लोगो लोगोथ' आरो सोरबा सासे सानै रंजाबाथ' जाया नालाय, दा बेबायदि हिसाबै बेखायनो जोंनि बे हालामाव थानाय गासै रायजो राजाफोरा जिहेतु बैसागुनि नामाव जोङो मुंखौनो होखादों जिहेतु बगाजुलियाव बैसागुनि दान्दिसे, बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा ओइदिनखालि दान्दिसे नुजाफैनानै बैसागुनि मुङाव रंजाफैनाय आरो बे जे फावखुंगुर आरो मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ हेफाजाब होफैनायखौ जों लुगैदों आरो बयबो लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना हेफाजाब होफैगोनखौ जों आसा खालामो। दा बे फोरबोनि थाखाय जिहेतु पेन्डेल आरो स्टेज बानायगासिनो दं, दिनै थांनाय 2 सप्तानिफ्राय लानानै प्रिपेरेसनखौ खालामगासिनो दं। दा खमसे खम 80% जाबाय होननानै जों आसा खालामदों स्टेज पेन्डेलनि खामानिया, आरो माखासे लाइटिं साइटिंनि खामानिफ्रा नै गाबोननिफ्राय मावफैगोन, बे साननैनि गेजेराव कमप्लिट खालामगोन। अदेबानि बैसागुनि 1 तारिख खालि बे कमप्लिट जाजोबगोन आरो 2 तारिखआवथ' प्रग्रामानो जाहैबाय नालाय, बेखिनिखौ जोङो मिजिं थिनानै दङ दा बर्थमान। जायगा दा जोंनिया मेन जायगा होनोब्ला गणेशगुरि फोथार, गेलेग्रा फोथार, बगाजुलि गामिनि सिङाव थानाय, तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि गामि गणेशगुरि सुपानि गेलेग्रा फोथाराव बे जायगाखौ थाम थिम खालामनाय जादों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन, आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।